Coba. So guys, logoफोर दा जोङो नारें जानो नागिरदों बेखायनो हानायदों कैसा है माल अच्छा है कि नहीं अभी देखेगा so guys itu जालाय बिलाय माबायदि दोनदों गाइस नोंथाङा मैया जों जानायासो गिबिमोनलै साला सानैबा बिराद मोजांखा नै उल्था फाल्थालाय दोनलायो दाखोरफोरासो लेथ्राफोरा सावलाबायगोन बे so guys नायनानै थानो होमबा Tidur sunai apa? Mungkin kayak gini. Nih yang aneh kelapa, aneh kelapa, aneh. Ada gitu lah, kalau tuh. Nah, sopan jalan guys men. और अभी तो रुको मस्त लोगोफोर हानाया जाबायानो जानांसिगोनल'सो अबसे जिनानै मावथिया खुगायाव सफार लानानै जेनेबा खुरै गवालासिनो थानायनि आरो नानै खुगायाव सफार सोना लायो इदि नारें खाजि देमबाथाय नोंथांमोना खिथाहरबानो जाबाय कमेन्टआव लिरना हरबानो जाबाय नारें खाजिया गोथाव नंगौना नङा नोंसोरनि थाखाय आं मिथिया आरोना लोगोफोर नाथाय आंनि थाखाय नारें खाजिया गरमा बिराद बरिया मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं बेखायनो दा जोङो जानोसै जाहैबाय आरोना लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो होमबा जानायखौबो देखायगोन आं मानोना जानाया बिराद गोथाव नालाय गोथाव खालामनानै जाबा गोथावानो जागोन जेरैबोला गोथाव खालामना जाया अब्ला गोथावानो जानाय नङा बेखायनो आरोना लोगोफोर एसे अननोबा आंखौ साबस्क्राइब खालामना हरबानो जाबाय लाइक खालामना हरबानो जाबाय नायनोल' दोननाङा आरो नायनानै दोननानै ओरै दानफ्ला खालामनानै नायबानो जाबाय आरो नायनो नालायथो साबस्क्राइब खालामनानै लाइक खालामनानै एखेबारे फारिनिफ्राय फारि नायलांबानो जाबाय आरो नोंथांमोना बेबायदि आरो भिडिअ मोजां भिडिअखौ नोंथांमोननिसिम लाबोनो हानायनि आरो दा जानोसै मोजां हा होगानि Oh my god, लुगैथाव जानो गोथाव मोदोमलायजोंलै माला नारें अभी मजा आएगा ना भिड़ो खुदै गलायलायबायलै हा दा जानोसै आरो जोङो बायनाय जाखांजोब्बाय दिनै भिडिअ एसेनोसै गोजोन्थों।